Ready, ready. Ambai, jatono kaiman jatono jini media sabno. Sung tini kaisa Debdaro bazaro misil kaisa misil ni main agenda apa jini lai thangnai 19 तारिख jini Murasing Khoda ba Murasing Rasmela o jagao jini Kaijak Group Ketal Rock, Cini Tipra Sarok, Rasmela Burayi Tangtanio, Tangai Prai Fung IT no, O Zagao, Prai Tintarok Bazing Hanabok, No Kipil Tanio, Bongno Garibai Tagai Kaglay, Binit Salana Toway, they Bishino Tilangai, the Rap Kaimani, Abunoson Silingoi, Zungtini. Himbotok eba Khomasang rally khlai jaha Khomasang rally khlai mane जों कारण वहाँ जों बिनि थनियो जों जस्टिस नायो बिनि थनियो जाति को जस्टिस मारथों बिनि ऊपर जे हमला खलाय जों माने बा रैप खलाय जों माने बक्कलैनि ऊपर बंग जस्टिस रना आंथों ओ जे गैंग रैप खलायनाय रनो गैंग रैपिस्ट दङ जाति फासि रना आंथों তিনি পর্যন্ত বগম जों माने अनेक दिन वहाँ তিনি পর্যন্ত কোনো খোঁজ খবর কरै কিন্তু जों नायो बंग जाति दाइटिनो फासि रना आंथों बिनि बागै जों हिमबटक रैली खालाया जों सुदु इ जागायाव सिमिया जों तिनि जुलाइबारि एन्ड देबदर हाति सिमिया जों सारा त्रिपुरा खायनाय जुदि बंनि थानियो जुदि जेकुनो एकटा एक्शन लाजागिया व्यवस्था लाजागिया नालाय जों इबोबाय थागिया जों तेबो सिनि सुबा कटर चलेनाय सारा त्रिपुरा चलेनाय जों तिनि जुलाइबारि खाया जों थाना साब्रुम खायनाय बिनिपर जों बिलुनिया करबु शान्ति बाजार खायनो जों गाबांमा जागा जों रैली खायनाय किन्तु जों बंग जस्टिस जों लांनाय जिनि गाबांमा जागा होनो रेप खालाय जाय दङ आबो पहिलाया गोबांमा जागायाव जों कायसा प्रग्रामाव थांथानियो बा कायसा नखनि ब्रै बासाराव थांथानियो रेप खालाय जाव जदि उ बुतिरावनो जों सेफ सिकिउरिटी रनानि बागैसो जों उ आन्दोलन खाय आबो कुनु पार्टीनि अंगैजे पार्टी खालाय लाइसिमि थांसा अंखाय आबुया जों जिनि कायसानि बिपद कायसा जों मा बासानाय कायसानि सुख दुखु जों कायसा मा बासानाय आराय खालायनो जों लगे मारलायनाय जों जेकुनु जायगा जों थांसा खायनो जिनि ऊपर जे अत्याचार खालाय जांनायनो जों अत्याचारनि बिरोधि जों मा बासानाय